खुलुमबाय लोगोफोर नै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां बुस्थु देखायनो थांबाय दं। दिनै धामाका बानायगोन भिडिअखौ जोबोर इन्टारेस्ट बानायगोन आं दिनै नै आङो बक्स लाबोदों बक्स बे बक्सखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनि माबायदि बारा दामनिबो नङा एसे दाम खमनि र' दिन्थिलांगासिनो दं। नै बे जाहैबाय नै स्पिकार आरो नै दाम खमिसो बारा दामनि नङा। नोंथांमोना मिथिखागोन दामखौ बेसे, नोंथांमोना मिथिखागोन दामा बेसे आं खोन्थालायला। मिउजिक भिडिअ बानायनायाव खाथिनो हागौ होनानै लाबोदों आं बेखौ ओरैनो दामसाबलाबायनो। बेटारिया जोरगोन बायदि मोनदों आं बेटारिखौथ' बेटारिया 6 घन्टा आरो 6 घन्टा ओमफ्राय 6 घन्टा नङाबा सोलायफिननाय गेरेन्टि दं। सब माबा खालामना लाबोखादों आं। बिजों आं दिनै धामाका खालामगोन। ओरै नायनोसै रोङाबाबो ओरैनो दिनै बायनोबो हानाय बियो रोजाबनो बायलांनोबो हानाय। लास्टहालागै नाय भिडिअखौ दिनै बायलांनोबो हानाय बियो आंजों। नै स्टेन्डबो दं, स्टेन्ड होग्रा। नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला। मोजां मोजां भिडिअ नुबाय थानांगोन नोंथांमोनखौ आङो भिडिअखौ आरो जोबजासे नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय चेनेलखौ लाइक खालाम, लाइक ओमफ्राय कमेन्ट खालाम आरो बेल आइकनखौ टिं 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 थुना हो बेल आइकनखौ। अब्ला जागायनोसै भिडिअखौ नायलांदो। चूरा के दिल मेरा गोरिया चली, चूरा के दिल मेरा गोरिया चली, उड़ा की निंदिया कहाँ तो चली। पागल हुआ दीवाना हुआ, पागल हुआ दीवाना हुआ, कैसे ये दिल की लगेगी चूरा के दिल तेरा। चली मैं चली मुझे क्या पता
हारसिं गोसोआ आंनि सानै सानै जायो गोसो बोदोरानि नुफा माफा गेलेफैयो मिनिस्लुयै लाजिस्लुयै मेगनाव सिखिरि जाना सिरि सिरि हारसिं हारसिं गोसोआनि सानै सानै जायो गोसोआ बोदोरानि नुफा माफा गेलेफैयो लाजिस्लुयै मिनिस्लुयै मेगनाव सिखिरि जाना मोनथिस्लाबै फैदोंमोन आं आंनि गोरबोआव सानस'हायासै आं नोंनि थांफिननाय मोनथिस्लाबै फैदोंमोन आं आंनि गोरबोआव सानस'हायासै आं नोंनि थांफिननाय Tanto ayai gede tuku dalam dengannya timang kemadang kau kau